जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोनांथार दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि जों बेखौ लानानै जों रायजो राजानि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ जों फोरमायनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गुबुन गुबुन जायगायाव जायफोर बर' सुबुंफोर दङ आरो बिथांमोना माखासे एंगारनो हायै जाहोनाव बर'ब्लाबो गावनि राव गावनि बर' राव रायलायनायखौ बिथांमोना बावगारलांनो हमदों बिथांमोना बर' रावखौ रायलायनायखौ बिथांमोना बावलांनो हमदों दा बेखौ जोङो बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बै सुबुंफोरखौबो जायफोर बर' सुबुं बिथांमोनखौ बर' राव फोरोंनो थाखाय बर' रावखौ सोलोंनो थाखाय फरायनो थाखाय बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जों थांखि लादों आरो बे थांखिखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि मोन 16 जायगायाव बर' राव सोलोंनाय मिरु बड' लेंगुवेज लार्निं सेन्टार जोङो सेन्टारनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो बर' राव फोरोंनो थांखि लादों आरो बे थांखियैनो थांनाय 5 मार्च खालाराव बड' साहित्य सभानि ससिय' लिटारेरि कालचारेल कमप्लेक्स बाथौफुरियाव थानाय बेवहाय जोङो मोनसे इन्टारभिउ लादोंमोन आरो बे इन्टारभिउआनो जाहैबाय जि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मोन 16 बर' राव सोलोंनाय मिरु बड' लेंगुवेज लार्निं सेन्टार जों बेवहाय खालामनो नागिरदों बेवहाय मोनसे सेन्टाराव सानै बर' राव फोरोंनो थाखाय जोङो फोरोंगिरि जों सायख'दोंमोन आरो बे 5 मार्चआव जे जालांनाय इन्टारभिउ बे इन्टारभिउआव गासै 52 बिजाथिफोरा केन्डिडेटफोरा एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनखौ जोङो मोनसे मोगा-मोगिनि गेजेरजों जों बिथांमोनखौ इन्टारभिउ लादोंमोन आरो बिथांमोननि इन्टारभिउ लानायनि जि फिथाइ बेखौ जों दिनै फोसावनो नागिरदों बेवहाय जोङो आसामनि चराइदेउ जिल्ला हुजाइ डिब्रुगड़ सनितपुर गलाघाट साउथ कामरुप नगाव लखिमपुर बिश्वनाथ आरो गुवाहाटी बेफोरबायदि जिल्लाफोराव जोङो 16टा मिरु सेन्टारखौ जों खालामनाय जादों आरो बेवहाय जाय बिजाथिफ्रा 5 मार्चआव इन्टारभिउआव बिथांमोना मोगा-मोगि लानायाव बिथांमोना प्रेजेन्ट दंमोन बिथांमोननि फिथाइया जोंनाव फैबाय दा बिदि हिसाबै जोङो चराइदेउनि जाला बेटेजान सेन्टाराव जोङो सानै बेबायदिनो हुजाइनि मदारटेलि सेन्टाराव जोङो सानै डिब्रुगड़नि नामरुप सेन्टाराव जोङो सानै सनितपुर गलाघाट साउथ कामरुप नगाव लखिमपुर गुवाहाटी आरो बिश्वनाथ बेयाव गासै जोङो 16 सेन्टारखौ जों सायख'दोंब्लाबो माने मोनसे गारनो हायै जाहोनाव जोङो मोनसे सेन्टारनि जों रिजाल्टखौ दिनै हानाय नङा जों जा 15टा सेन्टारखौ जों दिनै फोसावनो नागिरदों बेवहाय गासै 29 केन्डिडेटफ्रा जोंनि गेजेराव बिथांमोना सायख'जादों आरो बिथांमोनखौ दिनै जोङो जेबो कन्टेक्ट खालामगोन जायफोर बिजाथिफ्रा दिनै सायख'जाबाय दा दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु राव सोलोंथाइनि गेजेरजों जोङो बै बर'फोरखौबो आंबो बर' जोंबो बर' होननानै गावनि राव थुनलाइ हारिमु बेफोरखौ जों सिबिनो मोनसे बिथांमोननो खाबु होनो नागिरदों ओंखायनो जाय बिजाथिफ्रा बेवहाय फोरोंगिरि महरै सायख'जाबाय बिथांमोनखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौ जोङो बरायबाय आरो बिथांमोनखौ खावलायो जे बैफोर सेन्टाराव थांनानै फोरोंगिरि हिसाबैल' नङा गावबो बर' हिसाबै बिथांमोनखौबो बर' राव फोरोंनानै बर' रावखौ रायलायनाय बर' रावखौ लिरनाय बर' रावखौ फरायनाय बेफोरखौ बिथांमोनखौ सांग्रां खालामनायनि गेजेरजों बिथांमोनखौ बर' नेसनेलिज्म बर' माहारियारि बादनि जि गोख्रों नोजोर बिथांमोनखौ फोरोंगिरिफ्रा बिथांमोननि गोसोआव सोनानै होनांगोन आरो जों खावलायगोन जाय फोरोंगिरिफ्रा दिनै सायख'जाबाय बिथांमोना बेयाव थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जि 6 दाननि थाखाय जोङो बर' राव फोरोंनो थांखि लादों बेवहाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरखौ जाफुंनायाव बिथांमोना मदद होगोन बेखौ जों खावलायहरबाय आरो जायफोर सेन्टारफ्राव जायफोर ओनसोलफ्राव जोङो बे फोरोंनाय हाबाफारिखौ लादों बै ओनसोलनि बर'फ्राबो दुलाराय बर' फरायसा आफादा जि गिदिरथार थांखि आरो नोजोरखौ लानानै जों बे हाबाफारिखौ लादों बै ओनसोलनि रायजोफ्राबो जेन दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि आरो नोजोर बेखौ जाफुंसारनायाव मदद होगोन आरोबाव आं खावलायगोन जायफोर बर'नि माहारियारि संगठनफोर दङ बर'नि जायफोर सानसुमैफोर दङ दिथागिरिफोर दङ आरो जायफोर जोंनि फोरोंगिरिफोर दङ फरायसाफोर दं नोंथांमोनखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरखौ जाफुंसारनायाव नोंथांमोनखौ
मदद होनो जों खावलायबाय आरो आं दिनै बुंफिननो नागिरदों जों 6 दाननि थाखाय फोरोंगोन आरो साफ्रोम जों फोरोंगिरिफोरनो बिथांमोननि फोरोंनायनि थाखाय जोङो दानफायाव सासे फोरोंगिरिनो जोङो दानफायाव 10,000 हिसाबै जों बिथांमोननो बेथन होनाय जागोन आरोबाव मोनसे सेन्टाराव जोङो 2 फोरोंगिरि हिसाबै जों थिसननाय जागोन ओंखायनो बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायनानै आं जायफोर फोरोंगिरिफ्रा बेवहाय थिसनजाबाय बिथांमोनखौ फिन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो साबायखर बावबाय आरो बिथांमोनखौ बेफोर सेन्टारफ्राव 6 दाननि थाखाय एसे खस्थ' खालामनानैब्लाबो एसे सेक्रिफाइस खालामनानैब्लाबो बैफोर बर'फोरखौबो गावनि राव गावनि हारिमु बेफोरखौ फोथांना लाखिनायाव नोंथांमोनखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरखौ जाफुंसार होनो थाखाय खावलायहरबाय। माब्ला बिथांमोननो पार्सनेलि जों फोरमायहरगोन आरो जोङो बेवहाय जों मोननैसो लेसन जोङो दायो थिग खालामबाय थादों जोंहा बेवहाय सिलेबास थागोन आरो जों एक्सपार्टफोरजोंबो सावरायबाय थादों बेफोर थिग जानायनि उनाव जोङो बिथांमोनखौ पार्सनेलि कन्टेक्ट खालामनानै बै ओनसोलाव मब्लानिफ्राय जों क्लास लानांगौ बेखौ जोङो खालामनाय जागोन जों सानो दाथ' इलेक्सननि बोथोर इलेक्सन जोबनाय लोगो लोगो आं सानो बै ओनसोलाव जोङो बै बर'फोरखौ बर' राव सोलोंनायनि जि जों मिरु बिनि गेजेरजों बर' रावखौ जों फोरोंनाय जागोन। नोंथांमोननि बे मिशनखौ फेहेरनायनि थांखि दं नामा जिहेतु आसामनि अनगायै बेंगल आरो नेपालफोरावबो गोबां बर'फ्रा जोंहा बेयो दायो आसामावनो बे जोङो दा 16 जों फार्स्ट फेजआव लादों आरो बे लानायनि उनाव जोंनाव गोबां मानसिफ्रा जों दा कन्टेक्ट खालामहरदों ओंखायनो जों फार्स्ट फेजआव बे 16 सेन्टारखौ जों खालामनायनि उनाव आरोबाव जोंनि गेजेराव माखासे जायगानिफ्राय बर' राव फोरोंनो थाखाय बेबायदि मिरुखौ गायसननांगौ होननानै जोंनो खावलायहरदों। नेक्स्टआव जोङो आसामनि अनगायैबो वेस्ट बेंगलाव जिखिनि जोंनि बर'फोर दङ बेनि अनगायैबो आसामनि जोंहा अरुणाचल प्रदेश जोंहा मेघालय बेफोरबायदि बर'फोर दङ बिथांमोनाबो जुदि लुबैयोब्ला बिथांमोनाबो जों कन्टेक्ट खालामोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सानफ्रोमबो जोङो जोंनि बर' हारिखौ जोङो राव जोंनि थुनलाइ जोंनि हारिमु बेफोरखौ फोथांना लाखिनायाव बिथांमोनखौबो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बाहागो हिसाबै खालामनो जों अरायबो थियारि ओंखायनो बयखौबो खनसेबाव आङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जि मोनसे सिमां नुदोंमोन बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय बे सिमांखौ जुदि मोगथां महराव जाफुंहोनांगौब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा जों गासिबो बर'नि जिखिनि जोंनि माहारियारि आफादफोर दङ जोंनि जायफोर दिथागिरिफोर सानसुमै दङ जोंनि फोरोंगिरि फरायसाफोर दङ नोंथांमोना जोंखौ मदद होनांगोन अब्लासो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि थांखियाव जोङो सहैनो हागोन ओंखायनो खनसेबाव आं गासैखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरखौ जाफुंसारनायाव मदद थाखाय खावलायहरबाय।